Pulana Belay Hambai, no media Tahono, Sino, Legrimani Bagay. Norok Simon যে তিনি 27 তারিখ নভেম্বর তিনি প্রাহাস্তিব সংকাইছা লাইবুমা সিনান থামি দङ আমহাই লাইবুমা যে প্রাহাস্তিব কে সিমেको আমহাই লাইবুমা সংতাबो सिनान थाङै दङ नरक साइमानो जे तिनिनि म जे सिनि थानचा रेली जे यूनिटी रेली आबो सिनि एन्टायर सिनि नर्थ ईस्टनि जत स्टेट नि न सिनि एमएलए ते मिनिस्टार रक फाइजा ते डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि जत मेम्बार्स रक फाइजा आबन बागैनो सिनि म थानचा रेली बेलायखाय इम्पोर्टेन्ट बेलायखाय एक्साइटेड बेलायखाय हिस्ट्रिकेल आबनो सानामु संगो जे तिनि थासिङो जों किसासा सिगां जों जे आपडेट मामानि सिनि जे साब्रुम साइडनि जे नर्थ या साउथ साइडनि जे सिनि वारियर्स रक बरक प्राय 5000 एबाव जे साउथनि फायनाय बरक बाय ट्रेन फाय दङ बरकनो कासुना बगै ट्रेन चलिया ट्रेन नष्ट आबो हायके माने चेकलांनानै बा थुंनानै चेष्टा खालाया किन्तु जों कक सामानि सिनि प्रशासन बे कक सामानि यागुलो दाबो खोनागा जे ट्रेन बरक आजागान होते बे खायनानि चेंका बा स्टार्ट खायनानि चेंका नादि म हायकेनो सुनो नादि मिया जों गोबां म जागा नुखा जे सिनि मटर स्टेन होते जनो भेहिकेल लिजाया गारि रक लिजाया कारण तामबा हिगे बरक साइमानो जे टिप्रा मथा बा जेकुनो टिप्रासानि मुभमेन्ट हिगे जों साइमानो जे एनि जेकुनो समय जों हिस्ट्री क्रिएट खायो आवन बागैनो बरक नायो जे साकापनो गारि रक रहाया कारिदा सिनि टिप्रासानो सिनि बर रकनो कासुयै नारक मानो बरक आबो चेष्टा खालाय दङ किन्तु आबो हाइया हाइसि बरक सुनो गारि मजिरिया हाइपनो जों सिनि नगो जे मालखुं दमनि गारि इंथन स्कुटी इंथन बाइक इंथन टमटम इंथन अटो इंथन जों जत फाइनानि बगै रेडि खालाय दङ ते फाइबो दङ स्टार्ट खालाय दङ ओ जे म हागे कन्सपिरेसि मिया बनु खानानो जों तो मिया हरायजाक पुरा हबंगायजाक आं मिया दिनै फुंनि 6टायाव थाङै तुकु मुसुइ को ताकतिसा हायनो हाय फाइपिका मिया हरबो सिनि जे मक ग्राउन्डनि लाइट अफ खायरिका जाते सामुं ता खालाय मानथन हिनै आबो हायके लाइट अफ खायरिका सुनो किन्तु हायपानो जों सिनि मोबाइलनि जों टर्च मुसुङै जों म प्रग्राम न जे सिनि म मार्ट न जों रेडि खालायगा म मार्ट सुनो मिया बुफ्रो याकार म मार्ट सुनो हरनि 10 तानि परेसे याकारिउ हरनि 10 ताया ओ जे यांगो जे आनुकलगो मिया कासे प्रग्राम दंमनि ओ प्रग्राम पायै सुनो मार्ट याकार माने हेनओभार खायमनि प्राय 3:30 3:30 आइसुकनि 3:30 दसे जों म मार्ट सिनि यागो मानो ओंखायनो रक वान सुगै नायदि जे बयके थुङै दङ सुनो सिनि टिप्रासानो बा सिनि जे सिनि मरेलि न ओंखाय आबनो सानामु संगो नायदि गोबां मा पार्टिनो नखा नंजादि जे समय सीपीएम दाउ जे प्रेजेन्ट गभर्नमेन्टनि बरक तामिनानि एनिमी अपोजिशन हाइसि बरक किन्तु बरक न हंखाय जे समय प्रोग्राम बरक न 2 बा 3 days नि सिगां मा हेनओभार खायरि जागो जाते बंनि जे प्रोग्राम खानान बगै बंनि जे सामुं खाना नांमानि बरक खालायतन हिनै लाइक आबो हायनो जे समय कांग्रेसनि प्रोग्राम हंखाय कांग्रेस रंनो बाबा हायनो 3-4 दिननि सिगां मा हेनओभार खायरिउ इभेन जे आमरा बाङालि आमहाय पार्टी रंनो पन्द 3-4 दिन सिगां प्रोग्राम खायनो नंगाय मार बरक या खारिउ किन्तु टिप्रामथा बा नर्थ ईस्टनि जे नर्थ ईस्टनि जे प्रोग्राम न बरक फुंनि जे 27 तारिखनि 10 टा हंगायनो सिनि प्रोग्राम बरक कयटा समय सुनो मा जाका दिखा 10 टा समय बंनि प्रोग्राम पाइखा हरनि आइसुंनि 3:30 टावसे जों मात मानो गेनर मानसु कना म हाय स्ट्राक्चार नांगोय म हागे ग्राउन्ड फ्लेक्स फिक्सिंग खायै क्लीन खायै खानानि बुसुक सिनि बागै चेलेन्जेस खाना हाइपानो जों हारमानिया जों फनगै दिखानो नखना ताबो अलमोस्ट 100% सिनि मात रेडि दङ ताबो एकमात्र सिनि जे बररक फाइ दङ बर फाइ मात हाबै जों प्रोग्राम न मोसाङैना सिमेजि आं आबनो कयना मुसुंगो ताक बजे नगो फाया तंखो आं ब्रनो कयनाय नरक ता तंदि जों फुनङा नाङा हाइसि सुनो जे सिनि प्रोग्राम नम्बा सिनति प्रासानो दारिनान बगै बरक साम दाम दन बे जत किसि यूज खाय दङ गारि रहाया खाय दङ आरो ता थानि हिमाना खाय दङ रेल चलिया रेल देलाय थांगा हिन दङ आबाखे गोबां मा सुनो थुंना नाय दङ किन्तु तिप्रासारनो नारगै मालि हाइसि ते सिगिरिबो नारग मालिया सग्रामबो नारग मालिया गारि गुरा रियाबो नारग मालिया जों फायनै म आस्था बोलो जों फुनगै रिनाय जे टिप्रा राज्यआव टिप्रासाराव केबनि तलाव दंयासि
जों तिनी त्रिपुरा हास्टेवो मो त्रिपुरा राज्योवो मो हाय इतिहास के बुसियाको जों तिनी सिनेन थाङै दङ आबुन बागै सुनो जे लगिरि फाना सिनि नर्थ इस्ट नि जे सिनि जत स्टेट नि जे फाइनेल न जों त्रिपुरा सांगै बंनो खाबाय खुबाय खाय लामजागो बंनो जों खाबाय खुबाय खाखुबुरियाफोर बंनो Sir, take a sip of एदिसि हाय जागावो एदिसि हाय जागावो बुबार पेरि हायसि एदिसि जागा खुमुलुं आ जागा खुमो दिदि सिं खुमनि बुलुं हायसि सुंते आमदे हाय बुबार बु नाया किन्तु जे एदिसि ने जागा ओ जागा हंगा आ जागा पद बुबार पेरि आरो हंगा आंध्र ससिमिसि हाबं हाथाय दङ आ जागा पदर पेरगला आ जागा हंगा एकमात्र आंध्र सहायसि बंनि जे कुमार बासा बानानै भाइगे बानाय बिजबि रंयाको कयता दं बंनि थानि एमडिसि 10टा दंमोनि सिनि बरं नाम दा हंस फाइपेख्या ते काइसु दंखौ 9टा सरकार चानान बागै कुमार आ जागा थां बेरा दिना बागै कयता नांनाय 16टा नांगौ 16टा बरन माननाय ब सिट मानाय बरक 16टा ब सिट न तुबुय 16टा पानै सरकार चानाय बरक दिनै तागारजला हाय जागा माननाय मानदाय हाय जागा माननाय आश्रामबारि हाय जागा माननाय सिमना हाय जागा माननाय बरक माननाय मानदाय पलिनपुर हाय जागा माननाय अमो हाय जागा रागो एमडिसि बो त्रिपुरा मो थानि एमले बो त्रिपुरा मो थानि आब हाय जागा कि खुम्बुवार पेरि माने हायदा कोन दिनो पेरिया आमो हाय जागा रागो आंगाय सावो नरेन्द्र मोदी बाय अमित शाह आमो हाय जागा रागो रांनि वातिवारि फाइफानो आमो हाय जागा रागो खुम पेरि माया आबो स्राय स्राय कक ग्यारेन्टि ते वारेन्टि नं बिसुंति सावायसि सो आबुन सानामु संगो आं बिजिबि रंनि जनजाति मुसारंनि बाय काहामान सुगो सिनि आमो हाय जागा रागो बरक कनसिट्रेट खायाकारै बंनि जे 9टा टं मानखे अ 9टा टं मानो दा बं यागो टंदुनार मानो आबोसि बरक ट्राय खेगे काहामन नायसि सो हुदा जे जागा पेरिया अ जागा रागो बुसलि खियो नायगाय अ बुसलि अ दांगै थानाय हायसि आबो नां सानामु संगो बरक जे सापान खायतन सारा दुनिया जे जागानि फान बरक तथुन जे सपन रांनि वातिवारि थुन बरक जे टारगेट खायतमनि ओ टारगेट कुन दिनो फुलफिलिंग या एडिसि ओ कुन दिनो ते कुमार बारसा बारिया हायसि आबो सराय सराय कक ग्यारेन्टि एन्ड ते वारेन्टि आबो